बर'नि बिर जोहोलाव एनडिएफबिनि बि मोसाग्लाङा संसारखौ नागारलांबाय। 28 बोसोर बर'नि दावहायाव गावखौ बावसोमना बिटिआर गोरोबथायाव बिहोमा होबोनाय एनडिएफबिनि मावथि बि मोसाग्लां गुबै मुं मतीन्द्र दैमारी बिथाङा हरखाब थै थाबथानाय बेरामजों गाग्लोबजाना थांनाय 24 फेब्रुआरि 2002 बिस्तिबार बारायखालि अराय समनि थाखाय बे संसारखौ नागारनानै थांबाय। थैनाय समसिम बिथांनि बैसोआ 37 बोसोरमोन। रुंसारि मतीन्द्र दैमारीया गावनि बिसि सानसुमै दैमारी, 6 बोसोर बैसोनि फिसा हौवा बेलारोम दैमारी आरो 8 दाननि फिसा हिन्जाव सासेखौ नागारनानै थांबाय। एनडिएफबि आफादाव हाबनानै जेब्ला बिथांखौ डिमाकुसियाव दैथायहरनाय जादोंमोन, बे समाव गावनि बिसि फिसाखौ लानानै डिमाकुसि ओनसोलनि उत्तर डिमाकुसियाव संसार खुंजेननानै बिथाङा उत्तर डिमाकुसिनि थागिबि जादोंमोन। दिनै बिथांनि जोबथा बिदाय होनाय बुब्लियाव बिथांनि गोथै सोलेराव दुखुनि बिबार बावफैयो गामिनि आरो एनडिएफबिनि मावथि बिथांमोनहा। गिबि गिबियावनो आं दिनै नोंथांमोननि बे चेनेलजों आं बिथां बे रुंसारि जानाय न'खराव बा बिथांखौ आं गोसो गोरबोनिफ्राय दुखु मोननायखौ आं फोरमायदों आरो लोगोसे आं बेखौ बुंनो सानदों दिनै जाय रुंसारि जाबाय खुब दुखुनांथाव। बिथांनि मुङानो जाहैबाय आफादाव बि मोसाग्लां। जों बेखौ बयबो मिथियो बा बे एरियानि मानसिया बयबो मिथियो आरो बेखौ जों जिहेथु गोबाव सम धरि जों एखेलगे थानाय हिसाबै आरो बिथांनि जिथु मावनाय दांनाय आरो बिथांखौ जों जेरैबायदि जों मावनो थिनदोंमोन, जेरैबायदि जों खामान हरदोंमोन, बेफोर खामानिखौ बे माने आखरे आखरे बे बिथाङा पालन खालामदोंमोन। दिनै नाथाय जोबोद दुखु गोनां थांनाय 2020 सनाव जिथु 27 जानुवारियाव गोबाव सम नांनायनि गेजेराव जों मोनसे जोंनि गेजेराव जों सान्ति सुक्ति मोनसे जादोंमोन। जों सानदोंमोन जोंनि गासै मावथिफोरा बे सुक्तिजों लोब्बा थानानै बा बे सुक्तिनि उनाव जों बयबो गाजा गोमजायै न'खरफ्राव थानानै जों संसार जानो हागोन। खिन्थु नाथाय दिनै जोंनि गेजेराव बेबायदि मोनसे जाथाय जादों आरो बेबायदि सानैसो सिगाङावबो जादों। बेनो दे माने आं दिनै गोरबोआव ओरैबायदि माने मोनसे दुखु फैदों। हयथ' आं बे बाथ्राखौ नोंथांमोनखौ आं आंनि बुंनायजों आं फोरमायनोबा हयथ' एसे हायि बायदि जादों। गतिके सानखादों जाहाथे इयुनफोराव बिदि जोंनि मानसिफोरा बेबायदि जाहाथे जाथाय जाया आरो जिखिनि जों दिनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों बेफोराव जिहेथु जोंनि बयबो मावथिफोरजों लोगोसे रायजो राजाबो जिहेथु जोंखौ मदद होदोंमोन। आं दिनै नुदों बिथांनि न'खराव फैनानै बहुद रायजो राजाखौ निस्सय आं बेहायनो मोनसे सानदों जे बिनि सायावनो निस्सय बहुद मानसियानो मोनसे अननाय दं। बिथांनि मावनाय दांनायाव हयथ' बहुदे मोजां मोनदोंमोन आरो बेनि बेलायाव दिनै हयथ' बिनि न'खराव दिनै बहुद मानसियानो फैनानै बिथांखौ जोबथा दिनै बिदाय होनो फैदों। बेजों लोगोसे जिहेथु आंबो सासे इस्टार्न जननि कमान्डिं अफिसार हिसाबै बा बेनि सिगाङावबो एसिस्टेन्ट कमान्डिं अफिसारसो थानायाव आं बिथांखौ बै समनिफ्रायनो मोननाय, बै समनिफ्रायनो बिथांजों जों खामानि मावनाय, बै समनिफ्रायनो बिथांखौ जों खामानियाव थिननाय, बे एरियायाव खामानि मावनानै बिथांनि जिथु मावनायनि जिथु एक्सपिरियेन्स बा मावनायनि जिथु बिथांनि माने आदब बेफोरखौ जों माने बावनो हानाय नङा आरो जों अराय सम बिथांखौ जेनेबा जों गोसोआव लाखिगोन आरो बिथांनि आत्माया जाहाथे
चिरहान्थि मोनो स्वर्गआव जायगा मोनो आं बेखौनो इसोरनि सायाव आं आरज गाबदों बिथाङा जाहाथे आलो गोजोनै स्वर्गआव थानानै उननि हाबाफारिखौ जोंखौ मावनो गोनां बे हाबाफारियाव जाहाथे बिथांनि आत्माया जाहाथे जोंखौ हेल्प होयो आरो लोगोसे न'खराव जाय दिनै थालांबाय मिथिनाय बायदिबा बिथांनि नायल' जायल' सानै गथ'फोर दङ आरो गावनि हिन्जाव दङ बिथांमोनाव जाहाथे उनावहाय जाहाथे माबा मोनसे सुबिदाफोर मोननायनि बेलायाव मालाबा जों जुदि जोंनि आखायाव जुदि जोंनि बेबायदि मोनसे राहाफोर फैब्ला जों निस्सय बेखौ जों बिथांमोननि न'खरखौ नायनो थाखाय जों एसे माने मा होनो बेखौ जों अनसुंथाइ जों बेखौ होनो जों एसे नाजागोन बे उननि बाथ्रा जाहैबाय दा समाव जिहेथु आं बेखौनो बुंगोन दिनै खुब दुखुनांथाव बाथ्रा जोंनि गेजेराव बेबायदिनो सासे गोख्रों मावथि दिनै जोंनिफ्राय माने आनज्रायलांबाय जाहाथे जों बेखौनो आसा खालामो मोनथों आरो बिथांनि जिउआ जाहाथे स्वर्गआव मोनथों आं बेखौनो माने दिनै नोंथांमोननि सिगाङाव एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशन उदालगुरि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट जानानै आं बेखौनो फोरमायबाय। दा बे समावहाय मिथिनो नाजादों सार जे बिथांनि गुबै थङा बबेमोन आरो दिनै डिमाकुसियाव बिथाङा न'खर मोनसे दानानै गावनि बिसि फिसायखौ आरो गथ'खौ गारनानै अराय समनि थाखाय बे गुबै थङा बिनि बिथांनि गुबै थङा जाहैबाय राङापारा बिनि जोनोम गामि जोनोमा बिना राङापारा नाथाय बे सासे जिहेथु आफादनि केडारमोन आरो आफादाव जोंहा माखासे कामान बायदियै जेनेबा बिथाङा उदालगुरि माने डिस्ट्रिक्टनि बा उदालगुरि जिथु जोङो डिजिगनेटेड केम्प दंमोन बे हिसाबै बिथांखौ जों डिमाकुसियाव दैथायहरदोंमोन आरो डिमाकुसियाव बिथाङा कामान्डार हिसाबै गोबाव सम बेहायनो खामानि मावदोंमोन आरो बेहायनो बिथाङा गावनि संसारनि जिथु संसार बेहायनो बे जिथु डिमाकुसियावनो खुंबाय आरो गावनि बिहावनि गामियावनो हा हु लानानै बे न' बां लुनानै थाबाय आरो दिनै बिथाङा बिदिनो जेनेबा मोनसे दुखुनांथाव माने जाथायजों दिनै जोंखौ गारना थांबाय। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।